बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया दैबानाजों लोमजाना भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द बियाबाव गलन्दै दैमाया उसिफावनानै ओनसोलाव थानाय गोबां सुबुंफोरनि थाग्रा खुलि हा-हु मोसौ मैसो खहा खालामबाय आरो दा ओनसोलनि सुबुंफोरा गोबाङानो रैखाथि बारियाव थाथ'नानै दं। बेखौनो नोजोर बोनानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय मावरिया बस्तिनि रैखाथि बारियाव थांनानै भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों आरो भुगिनांनाय सुबुंफोरनो देहायारि हेफाजाबनि थाखाय बायदि गिख्रंथाव बेरामनिफ्राय बारग'नो हानायनि मुलि लोगोसे बायदि मुवा जाग्रा आदार आरो गोनांथिनि बेसादफोर होफैनाय जादों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।